तामुलपुर जामारगोन ना बाक्सा जामारगोन जों बे एरियाया नोंथाङा बागानपाराखौ नुखाबाय राजखान्थि होनना बुङोब्ला गासैबो जोंनिया गारिफोरा गिदिर गिदिर नाथाय गारि गंसे गिदिर सालायनो लामाफोरा मोजां नङा बयबो आनडेभेलप सेन्टार बागानपारायानो जोंनि बागानपारायानो बयनिख्रुइबो आनडेभेलप सेन्टार खुलुमबाय आं जाय सारखौ लोगो हमनानै इन्टारभिउ लानो नागिरदोंमोन सार बिश्वजित दैमारि सार जोंनि बागानपारायाव फैदों बेनिफ्राय दा बिथांखौ बरायनानै लांनो नागिरदों रायजोफोरा लामानिफ्रायनो दा आंनि इन्टारभिउआ जागोन ना जाया एसेबां मानसि बुरजायाव बेबो मोनसे साननो गोनां आं नाजागोन आं ट्राइ खालामगोन बिथाङा जोंनि बागानपारायाव फैनानै माबायदि आं नाजागोन मोसागासिनो दङ बिश्वजित सारखौ बरायदो जोंनि बागानपारायाव मानसिया ओंखारदो बेयाव जमा जाजोब्बाय हानो हायो नायनि ट्राइ हानो हायो दै नायनि हानो हायो मोसादो हानो हायो जय बिश्वजित सार सार थांनाय बाजिनो रायलायलांबाय थानि सार फंनैसो सार नोंथाङा जोंनि बागानपारायाव माबायदि मोनदों देरहानायखौ लानानै बिराद मोजां मोनदों सार जोंनि समस्थिया तामुलपुर जामारगोन ना बाक्सा जामारगोन जों बे एरियाया नाङा बेथ' नोङो दा एडमिनिस्ट्रेसना जेरै खालामनानै दं सार बे बिदिनो जागोन बेवहाय आंथ' दा गोदानै एमएलए सार दिनावसो दाथ' तामुलपुरानो जानानै दं नाथाय डकुमेन्ट्स हिसाबै जेबो जाथ'वाखै सार बेखायनोथ' दा गोदान जिल्लासो जादों नालाय तामुलपुरा दा डिपार्टमेन्टेल अफिसफ्रानो जाथ'जोबाखै बाक्सा हिसाबैनो सोलिगासिनो सार नोंथाङा बागानपाराखौ नुखाबाय राजखान्थि होनना बुङोब्ला गासैबो जोंनिया गारिफोरा गिदिर गिदिर नाथाय गारि गंसे गिदिर सालायनो लामाफोरा मोजां नङा एबाराव जागोन जोंहा नलबारिनिफ्राय गणेशनिफ्राय बागानपारा जानानै उत्तर क'सि थांनाय लामाया आसाम माला फोसावखाबाय डिक्लार बे लामायानो बयनिख्रुइबो फिसासिन लामायानो दा आसाम मालायाव गुवार हाइवे बायदि जासिगोन बयनिख्रुइबो आनडेभेलप सेन्टार बागानपारायानो जोंनि बागानपारायानो बयनिख्रुइबो आनडेभेलप सेन्टार ना बेखौ दा नुदों आंबो ओंखायनो आङो एक नम्बर बागानपाराखौ प्रायरिटि होगोन दा आरो सार जोंनियाव स्पर्ट खेला गेलेनायनि थाखाय मोनसेबो स्टेडियाम मिनि स्टेडियामबो गैया सार आं बेखौनो नुदों दा बेनि थाखाय बेबस्था लागोन स्टेडियाम नोंथाङा इयुथ्सफोरनि थाखाय माने नोजोर होथारनांगोन बागानपारायाव जोबोद खालि गेलेनायल' नङा गेलेनायनि अनगाबो माने जिथुनाखि गावखौ माने फोथांनानै लाखिनो थाखाय जिथु कर्म संस्थापन बिनि थाखायबो जोङो माने लामा बेबस्था लागोन बे बागानपारा सकआव दा सारा सकआवनो फरायबाय थादों बे सकनि लामाखौ सारा नाय माबायदि जोबोद मोजाङैनो दं दा साबसिन खालामगोन माने आसा खालामदों आरो जोंनि बागानपारानि रायजोफोरा बे मोननैबो लामाया थिग जाब्लानो बे लामाया अट'मेटिक हरजोबगोन आरो बे कुमारिकाटानिफ्राय जाला मोनहैनाय बे लामाया गिदिर जागोन चान्स दं ना गैया जागोन मानो होनबा तामुलपुर टु उदालगुरि बिराद गिदिर बे जोंनि ससेयाल' अलरेडि जाखाबाय अलरेडि जाखाबाय लामाखौ बे मा होनो गणेश मन्दिरनिफ्राय बागानपारा उत्तर कुसिया आसाम मालायाव जानाय लोगो लोगोनो जासिगोन दा बागानपारा डेभेलप जागोन गोजोननाय थाबाय सार बेखिनि बाथ्राखौ मिथिनो थाखाय आरो सार 100% बेसो नांगोन सार माने थांनाय 5 इयार्सआव इउपिपिआ जामावबाय बेनिफ्राय साबसिनखौ खालामगोन होनना आसा खालामबाय सार खालामगोन बेनिफ्राय साबसिन खालामगोन पाक्का सार पाक्का मानो होनोब्ला दा बागानपाराया आंनि जायगा मानो होनोब्ला सार नोंथाङा देरहानायाव बे बागानपारा नयाबस्ति सुबनखातानि बिराद सापर्ट दं नोंथाङाथ' मिथिखादों गावनो गावखौनो बागानपारानि होननानै सार नोंथांखौ मालाबा इमारजेन्सि जायोब्ला हमनो हागोन एकदमबारे जेब्लाखि गोसो जाया दा नोंथांनो कल खालामोब्ला
भुल खालामोब्लाबो नोंथाङा रेसपन्स होगोन पाब्लिकखौ एगोन निश्चय निश्चय पाब्लिकखौ रेसपन्स निश्चय होगोन होजोबगोन ओके सार गोजोननाय थाबाय सार थेंक इउ Nuben!